थ' बिदि जाबाय IIT कलेजआ थ' दिनै सानडे ना बेखायनो रावबो गैया बन्द' गोजा नायदो तारमान बिदि जाबाय दरखार मोखां स' आं लामानिफ्राय खिथिबाय थांला बारा स' एलावफोर गैयाबो जानो हागोन ना बेखायनो आं बारा ओरै फट' ओरै भिडिअ सिडिअ बानायना नेनो आरोना बैखि लामाया इखि लामाया इखिसो हाबना फैदो ओरै इखिसो हाबना फैबाय स' बेखिनो खिन्थु न'फोरा एसे बोराय आरोना गोदान खाबायदों ना मा होनदो दानि खायसे सुबुं माने बे खामानि मावनाय थायोना एसे थायो बिसोर बुंदों आरोना गोदान बानायगासिनो होननानै स' क्लासफोरा माबायदि सिस्टेमाव जायो बेखौ गम मोनला जाफुंबाय लाना नायबासो मोनसिगोन स' नोंथांमोनाबो बे IIT-फोरखौ खालामनो लुगैदोंबा दा टाइमथ' गैलाना थांबाय IIT-नि टाइमा स' एबारसो होदोंमोन फंबाया IIT-आव स' नोंथांमोनाबो हागोन बेखौ क्लास 10 जाबानो होनो हायो IIT-नि माबाफोरखौ एग्जामफोरखौ सिलेक्सन एग्जामफोरखौ स' नोंथांमोन हा 8निफ्राय बाहायो सरि 8निफ्राय बाहायोनो स' आंबो बारा मिथिबाङा बेनि सोमोन्दै थ' सरि एखे लामाया बेखिनो आरोना बेखि फैना बारा गोजान नङा बे बास स्टेन्डनिफ्राय मथा मथि 1 किल'मिटारसो जागोन 1 किल'मिटारसो जागोन आरोना 1 किल'मिटारखौ नों थाबायनो हायोबा एख' नङा फैनो हायो आं हायो खिन्थु आं 2 किल'मिटारबाबो थाबायगोन स' बेखाय माबा न' खाबावदो माबा फेमिलि थाग्रा होनदों जोंबो बुजि मोनासै बेनो आरोना बाइकखौ खनसे नायना एसे आंहाबो आसा दंमोन बाइक लानायनि नाथाय दा मानि सानि प्रब्लेम ना लानायाना